आं दिनै JST 5T65 चेनेल जाय नोंथांमोननो मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं आथिखालनि फरायसा लाइमोनफोरनि सायाव माखासे खोथाफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जागोन। बे फोरमायथिनि गेजेरजों आं नोंथांमोननो आथिखालनि जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय माखासे जाथायफोरनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों आरो जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव मानो गोबां बिथिङाव गोग्लैसोनो गोनां जादों आरो जोंनि लाइमोनफ्रा मानो खम समनि गेजेरावनो उन्दै बैसोआव हाबा जानानै जों खम समनि गेजेरावनो नागारलायनाय आरो खम समनि गेजेरावनो जोंनि गेजेराव दावराव दावसि जानानै समाजाव बेले बेजे जानाय माखासे जाथायफोरखौ लानानै आं बेवहाय सावरायनो नाजानाय जादों आरो जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ मोटिभेसन होनो नाजादों आरो जोंनि गार्जेनफ्रा माखासे गाव गावनि गथ' गथायफोरखौ जुदि केरेक्टार बिल्डिंनि सायाव जाबादि क्लास लानांगौ आरो गथ' गथायखौ जाबादि मोजां आखु सोनानै गाव गावनि गथ'फोरखौ गुनि गियानि खालामनो नांगौ, बेफोरबायदि गुनि गियानि खालामनो नाजानायखौ जोङो बांसिनखौनो नुनो मोना। बांसिनानो गावनि गथ' गथायखौ मिसनाव बाइकजों लांनानै, गारिजों लांनानै, साइकेलजों लांनानै मुवा बेसादफोरबायदि मिसनाव सोनानै फैबाय। मिसन जोबनायनि उनाव फरायसालिनिफ्राय न'आव लानानै फैनाय आरो बबेबा धाबा बबेबा रेस्टुरेन्टआव गथ'नो जामु होनाय जाहोनाय बेफोरनि सायावल' बांसिन गुरुत्व होनाय बादिखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे गथ'आ माबादि फरायदों आरो माबादि बे गथ'नि जौगानायनि थाखाय माबादि फोरोंगिरिफोरजों बा कलेजनि लेक्सारार प्रफेसारफोरजों माबादि गाइडलाइन लानांगौ आरो गथ'आ मा साबजेक्टनि सायाव उइक आरो बेफोरखौ माबोरै मेनटेन खालामो बेनि सायाव क्लास लानाय बा बोसोनथि लानायखौ जोंनि गार्जेनफोरखौ जों नुनो मोना। जाउनाव जोंनि गथ' गथायफ्रा गोरों जायोब्लाबो माखासे गियान आखलनि बिथिङाव जौगानाय गैयिनि थाखाय आरो गेदेर गोलावखौ मान होनो रोङिनि जाहोनाव माखासे गथ' गथायफ्रा गोरों गोरा जायोब्लाबो माखासे मोननो गोनां जिथु मोनथायफोरखौ जों मोनफुङा जायो आरो गथ' गथायनि जि बेसिक निड्स समाजजों माबादि जानांगौ आरो सोरबायदि मानसिखौ माबादि सनमान होनांगौ बेफोरबादि सनमान होनो रोंनायखौ जोंनि समाजाव जोङो खम नुनो मोनो। बेनिखायनो उन्दै समनिफ्रायनो गथ' गथायखौ नोरोम आखुथाय खालामनो थाखाय जोंनि गथ' गथायफोरखौ धोरोमारि बिथिङाव जोङो लाबोनानै गथ' गथायखौ जोङो मोजां खालामनो साफ्रोमबो गार्जेना नाजायोब्ला नोंथांनि गथ' गथाया सोलोंथायावल' गोरों जायोब्लाबो माखासे बिथिङाव जुदि गोरों जायाब्ला मोनसे समाव बे गथ'आ गावनि जिउ दानायाव गोबां बिथिङाव सौथुनो गोनां जागोन। मानोना लेखा फरा फरायनानैल' मानसिया गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हाया आरो आथिखालनि समाजाव गोरों जायोब्लाबो साफ्रोमबो सुबुङानो साख्रि बाख्रि मोनजोबगोन बे नङा। आथिखालनि मुगायाव साख्रि होनो हानाय सरकारनि आखायाव गोबां जायगा गैया। जाउनाव गोबां MA BA MSc डक्टरेट प्रफेसार जानो थाखाय थोजासे जायगा गैयैनि जाउनाव माखासे मानसिफ्रा दिनै इउटुब चेनेल खुलिनो गोनां जादों। सोरबाया फिसा बिला गला होनानै थांना थानो नाजादों, सोरबाया गेरेज होनानै, सोरबाया बायदिसिना बिजनेस मावनानै आथिखालनि मुगायाव गावनि जिउखौ केरियारखौ बिल्ड खालामगासिनो थानायखौबो जों नुनो मोन्दों। बेबायदि बिथिङाव जुदि सोलोंथाइ बिथिङावल' गोरों जायोब्ला माखासे समाजनि मानसिफोरखौ माबादि सनमान होनांगौ, माबादि बिथांमोनजों गोरोबनानै थानो नांगौ बेफोर आखुखौ रोङाब्ला बे गोजौआव सावरायबोनाय माखासे बिजनेस लाइननि बिथिङाव बिथाङा डिल खालामनायाव, लांलाय लाबोलाय खालामनायाव मानसिफोरखौ एट्रेक्सन खालामनो हानाय जानाय नङा। बेनिखायनो जोंनि गथ' गथायफोरखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगौ जोङो थाखा फैसाखौ माबोरै मोनो आरो थाखा फैसा गैयाब्ला जोंनि जिउआव मा जानो हायो आरो मोजां रोखोमै जोंनि जिउखौ दायाब्ला इयुनाव माबादि सौदावनाय फैगोन बेफोरनि गासै खोथाफोरखौ न'खराव बिमा बिफा बिबथै बियादै बिब' बिनानाव ज' जानानै बेफोर खोथाफोरखौ गाव गावनि गथ' गथायफोरनो उन्दैयावनो बेफोरखौ क्लास लायोब्ला बेफोरखौ लानानै बे गथ'आ गावनि केरियार दानायावबो माखासे बिहोमा जगायनो हागोन। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव केरेक्टार बिल्डिंनि सायाव गथ'नो माखासे लेसन होनायनि गोनांथि दङ। मानोना गुनि गियानि मानसिफ्रा बुंदों न'आनो बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन बुहुम फरायसालि होननानै। बेनिखायनो बे बुहुमनि देरसिन फरायसालिनि जिथु बिगोमा बिथांमोना गाव गावनि गथ' गथायफोरनि सिगाङाव अराय सैथो खोथाखौ रायलायनांगोन, मोजां खोथाखौ सावरायनांगोन, गाज्रि सोदोब रायलायनानै गथ'नि
देहा सोलेराव बेफोर गाज्रि सोदोबफोरखौ सोहोआब्ला नोंथांनि गथ' गथायखौ गाइखेर बादि लाखिनानै सासे राफोद नोगोरारि दानो नांगौब्ला बिमा बिफाया बेवहाय गोबां बिहोमा जगायनो गोनां जायो आरो बे बिथिङाव नोंथांनि न'खरनि खाथियाव थानाय माखासे न'खरारिफोरनि बारहावाया गाज्रि नङाब्ला बेफोरबो नोंथांनि गथ'खौ गेदेर गोलाव खालामनायाव आरो मोजां आखु दानायाव गोगा खालामनो हायो। बेनिखायनो उन्दै समखौ जोङो फुंनि सानजों रुजुयो। फुंनि साना ओंखारनाय समाव माबादि दिनै सान्दुं दुंगोन ना अखा खोरोमगोन ना बोथोरा गाज्रि जागोन बेखौ जों सिनायनो हायो। बेनिखायनो बुङो मर्निं सस्टि डे, फुंनि सानखौ नायनानैसो दिनैनि समा माबादि थांगोन बेखौ बुंनो हायो। बेनिखायनो असमिया रावाव बुंनाय जायो जि मुला बारे दु बाथ'ते सिन, जाय मुलाया मोजां जागोन बा देरगोन लावगोन बेखौ बिलाइ गांनायावनो बे देरफुनाय समावनो सिनायनो हायो होननानै बुंदों। थिग बिदिनो नोंथांनि गथ' गथायनि जिउनि जौगानायखौबो बे बिथिंजों नोजोर होनानै नोंथांनि गथ' गथायखौ मोजां लामाजों दैथिंनो नाजानांगौ। नाथाय खायसेया उन्दै समाव गाज्रिब्लाबो देरनानैबो मोजां जानायखौ जों नुनो मोनो। नाथाय उन्दैनिफ्रायनो जुदि मोजां जाबोआब्ला देरनानैदि मोजां जागोन बेखौ गासैबो बिथिङाव जों बुंनो हाया। नाथाय देरनानै गोबां मानसिफ्रा गोबां पार्सेन्टेजनि गेजेराव साब्रै साबा मानसिफोरखौल' देरनानै मोजां जानायखौ जों नुनो मोनो। मोजां गथ'आ उन्दैनिफ्रायनो मोजां जाबोखायो आरो देरनानै बियो अराय मोजाङैनो जायो। नाथाय बे बिथिङाव खाथिनि न'खरनि आबहावाया जुदि गाज्रि जायोब्ला नोंथांनि मोजां गथ'खौबो बे गाज्रि जानो हायो। जेरै खादासे आपेलाव जुदि थाइसे आपेल गेसाव थायोब्ला बे थाइसे आपेल गेसावनो सारा दुलाराय खादानि गासै आपेलफोरखौ खान्थै नांहोनानै गासैबो सेवनो हायो। बेनिखायनो सासे समाजाव सासे गाज्रि मानसि थायोब्लानो बे गाज्रि मानसिया माखासे सेक्सननि मानसिखौ गाज्रि खालामनो नाजानानै माखासे सुबुंनि जिउखौ बरबाद खालामनायखौबो जों खायसे ओनसोल एबा खायसे जायगायाव जों नुनो मोनो। दा बेफोरबायदि सुबुंनिफ्राय जाहाथे गथ'खौ नोंथाङा जानथायाव लाखिनो हायो आरो उन्दै समनिफ्रायनो गथ'फोरखौ जाहाथे मेलेमखौ गोबौ खालामबोनो नाजानो हायो। जेरैहाय नोङो कनसनेन्ट आरो भावेल, बेफोराव जेरै भावेलाव मोनबेसे हांखो दङ, दा अ लाइननि गाराङाव गाराङा गुसुङै गोलावै गुसुं गोलाव गुसुंग्रि, दा बेफोरबादि सोदोबखौ मोनफा मोनफा सोदोबाव दिनै 10था गाबोन 10था बेफोरबादि गासिबो लांजोबनानै भावेलनियाव 100याव दोनोब्ला भावेलाव जेसेबां सोदोब दङ बेफोर सोदोबफोराव नोंथांनि गथ'आ 100 माखासे लानो हागोन। बेबायदिनो कनसनेन्टआवबो बेफोरो हांखौ नुयोब्लानो गथ'आ जाहाथे 100थानिफ्राय गोबां सोदोबसिन बेफोरखौ नुब्लानो जे बुंनो हानाय जि उन्दैनिफ्राय बेफोरखौ लाबोयोब्ला नोंथांनि गथ'नि जिथु मेलेमनि जिथु दाथाय स्ट्राक्चार बेखौ फेहेरनो हागोन आरो गथ'आ बेफोर हांखोखौ नुनाय लोगो लोगोनो 100, 102, 103, 104 बेफोरबादि सोदोब एखे रोखोमैनो लारिनोथि बुंनो हानाय जालाङो। बेनिखायनो गथ'खौ एक्सपार्ट खालामनो नांगौब्ला जों उन्दैनिफ्राय गोबां बिथिङाव नोजोर बोनानै गथ'खौ सोलोंथाइ होनो गोनां जायो आरो गथ'खौ गेलेनायनिफ्राय जानथायाव लाखिनो थाखाय मोजां प्राइभेट टिउटर होनानै न'खरावनो लाखिनानै गथ'खौ राफोद खालामनायनि इयुनावसो फरायसालियाव गथ'खौ दैथायहरनायनि गोनांथि दङ आरो बेनि प्रिन्सिपाल बा गाहाय फोरोंगिरिजों आनजाद खालामनानै बेफोर गथ'खौ मा क्लासाव होयोब्ला फिटनेस जागोन बेखौ नायनानै नोंथांनि गथ'खौबो एडमिसन होनो हायो। उन्दै समानो जिउ दानायनि मोनसे गेदेर दावहा थिलि। बेनिखायनो नोंथांनि गथ'खौ उन्दै समावनो नोंथांनि गथ'खौ हमना ला हामा माथा जुदि हमनानै लायोब्ला बे हामा माथाखौ नोंथाङा गोबां रोखोमनि महर होनानै दाथाय होनो हायो। मैदेर दायोब्ला मैदेर जायो, थोरसि दायोबा थोरसि जायो, गराय दायोबा गराय जायो। बेबायदिनो नोंथांनि गथ'खौ नोंथाङा मा खालामनो सानदों? डक्टर खालामनो सानदों ना अफिसार खालामनो लुबैदोंना ना UPSC एग्जामाव पास खालामनानै सासे गुनि गियानि गेदेर मानसि खालामनो ना IAS IPS खालामनो, बेफोरखौ नोजोरथि बोनानै नोंथांनि गथ'नि जिथु बेसिक निड बेफोरखौ होबोबाय थायोबा नोंथाङा गथ'खौ जा लाइनाव लांनो नाजादों बे बिथिङाव नोंथाङा साक्सेसफुल जागोन होननानै आं मिजिं थिनो हायो। आरो स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि गथ'फ्रा मेथ्सआव मानो
लोरबां जायो। बे बिथिङाव जोंनि बिमा बिफाया साननाय फारि बिजाबनि फारसे बारा गुरुत्व होनायखौ गोसो होनायखौ जों नुनो मोना। 1 निफ्राय खमावनो 10सिम साननाय फारि बिजाबफोरखौ रोंखा राखा नार्सारि लेभेलावनो खालामो। बे गथ'आ सानखान्थि लाइनाव बा 10+12 खालामनानै सोरबा इन्जिनियार लाइनाव थांनाय बा MBBS लाइनाव थांनाय बेफोरबायदि माखासे लाइनफ्राव थांनो थाखाय माखासे साबजेक्टफोरखौ मेथ्स लानानै बा साइन्स लानानै जों उथ्रिनो गोनां जायो 10 थाखो। थिग बेफोरबादिनो आफ्टार ग्रेजुएसन एनि स्ट्रिम जिखिजाया आयदानि सायावनो ग्रेजुएसन जानायनि उनावनो नोंथाङा IAS IPS ACS बेफोरो माखासे एग्जामफोरखौ पास जानानै गेदेर गोलाव जानायनि सिमांखौ लानो नाजानांगोन। दा बेफोर लाइनाव गथ' गथायखौ रोंखा राखा खालामनो नांगौब्ला उन्दै समनिफ्रायनो जों GK खौ लानो नांगोन आरो GK खौ फरायनायनि जै न'खरावनो न'खरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा बेफोरनि सायाव क्लास जानो हायो आरो दिनै उमुक चेप्टारखौ लागोन गाबोन थुमुक चेप्टारखौ लागोन बेबायदिनो चेप्टार वाइसआव माखासे GK नि नलेजफोरखौ होबोनानै नोंथांनि गथ' गथायखौ उन्दै समावनो रोंखा राखा खालामनो हायो। दा बेफोरबादि खालामोब्ला नोंथांनि गथ'आ खम समनि गेजेरावनो गोबां गुनि गियानि सुबुंनि माखासे गियानफोरखौ आरजिनो हागोन आरो बेफोर गियाननि जोहैनो फैगौ बुब्लिफ्राव बेफोर गथ'आ गाव IAS IPS ACS जिखिजाया एग्जामानो होआथों मानो बेफोर एग्जामखौ खम समनि गेजेरावनो उथ्रिसार जानो हायो। आरो नोंथाङा नोंथांनि गथ'खौ गोरों खालामनो नांगौब्ला नोंथाङा गथ'जों लोगो बादि थानांगोन। जेरै असमिया कमिउनिटिनि सुबुं आरो गुबुन कमिउनिटिनि मानसिनि सुबुंफोरखौ जों नुनो मोनो बिथांमोना गावबो गावनि फिसाजो फिसालाफोरजों थाफानानै उन्दुफानानै गथ'खौ फोजानानै डिउ टाइमाव फरायनाय गथ'खौ फरायनानै डिउ टाइमाव सोलोंथाइ होनाय बायदिसिनाखौ जों नुनो मोनो। जाउनाव बे गथ'आ मबाइल सेरनानै ओरैनो टाइमखौ नस्थ' खालामनो हाया जायो आरो बिमा बिफाया गावनो गथ'नि लेखाखौ बोदलाना होनाय बा गथ'खौ फरायनो फोजानाय बेफोरबायदि खस्थ' खालामफानायखौ जों नुनो मोनो। बिथांमोना खमावनो सोरबाया हायार सेकेन्डारिसिम सोरबाया MA सिमहालागैनो बिमा बिफाया बबेबा लजिं बबेबा भारा न'फ्राव थाफानानै गथ' गथायखौ रोंखा राखा खालामनो थाखाय नाजानायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिङाव जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बांद्राय सांग्रांथि जानायखौ जों नुनो मोना। बेनिखायनो जोंनि बर' गार्जेनफ्राबो गावनि गथ' गथायखौ 18 निफ्राय 20-23सिम बैसो जाबानो गथ'खौ उदां फोथाराव हगारना होयो। जाउनाव लाइमोननि माखासे आबहावाफ्रा बिनि देहा सोलेराव हाबनानै खायसे खामानिखौ मावनानै सा ससेयावनो बिनि केरियारा बिल्ड जायाबासिनो न'खर दानो गोनां जानाय आरो बबेबा एक्सिडेन्ट जाहैनायखौ जों नुनो मोनो। नाथाय बिमा बिफाफ्रा बेफोर गथ'जों बखालिफोरबायदि थाफानानै जुदि खामानि मावोब्ला गावनि गथ'खौ जुदि सक बाजार बायदिसिनाफ्राव थांनायाव थांफाबाय थायोब्ला बा लोगो बायदि थाबाय थायोब्ला बेफोर गथ'फ्रा गाज्रि साननायनि गोजानाव थागोन आरो माखासे लाइमोनफोरजों थाबायाव थांनानै लाभग्रस्त जानानै बबेबा मोनसे एक्सिडेन्टआव गोलैनायनिफ्राय गोजानाव थागोन। दा बेफोरखौ नोजोर बोनानै माखासे असमिया सेक्सननि आरो गुबुनारि सुबुंफ्रा गाव गावनि गथ'फ्रा जाहाथे गाज्रि खामानि मावनो हाया बिनिखायनो सोरबाया बिदाया थाफानाय सोरबाया बिमा बिफा थाफानायखौ जों नुनो मोनदों। दा जोंबो बेफोरबादि थाफानो गोनां जागोन। बेफोरबायदि थाफायैनि जाहोनाव सोरबाया सोरखौबा गोसथोना मोनैनि जाहोनाव बा सोरबाया एक्सेप्ट खालामनायनि जाहोनाव सोरखौबा बबेबा सुबिदा बादि जायगायाव लांनानै बा हमख्रम हरसि खालामनानै जिनाहारि खालामनाय बुथारनाय जाथायाबो जोंनि समाजाव जाबोबाय थायो। बेनिखायनो नोंथांनि गथ'जों नोंथाङा बडिगार्ड बायदि सम सम थाफानानै जुदि खामानि मावोब्ला नोंथांनि गथ'आबो बेफोर एक्सिडेन्टनिफ्राय रैखाथि मोनगोन आरो गथ' गथायखौ बेफोरखौ लाइननिफ्राय गोजानाव थानानै गावनि केरियारखौ बिल्ड आप खालामनानै खामानिखौ मावलांबाय थानो थाखाय बोसोनथि होयोब्ला बे गथ'फोरखौ मोजां लाइनाव जों लाबोनो हागोन। दा बेफोरबादिनो जोङो गाव गावनि गथ' गथायफोरखौ हाथरखि बा हिरा बादि दानो नांगौब्ला जोङो गोबां दुखु खस्थ' सहायनो नांगोन आरो गोबां दुखु खस्थ' सहायनानै नोंथाङा नोंथांनि गथ'खौ जाबादि लाइनाव लांनो नाजादों बेफोर लाइनखौ क्लियारिफाइड खालामोब्ला इयुन बुब्लियाव नोंथाङा नोंथांनि गथ'नि गासै जौगानाय आरो नोंथांनि गथ'नि केरियारखौ बिल्ड खालामनो हानायनि उनाव गथ'आबो जिउआव मोनसे
थुलुंगानि फुंखा मोननायजों लोगोसे गावखौ दानो थाखाय साख्रि बाख्रि बिथिङाव बायदि बिथिङाव रोंखा राखा जानानै न'खर समाज दाहैनायनि उनाव इयुनाव बे गथ'आ सासे गोग्गो आखुनि बिगोमा जानायजों लोगोसे गोग्गो नोगोरारि जानो हागोन आरो समाजनि सुबुं सम्पद जानानै फैगोन। बेखौ नुयोब्ला जोबथा बुब्लियाव नोंथाङाबो बोराय बुरि समाव नोंथाङाबो गथ' गथाय आरो बिहामजोफोरनि थाखाय अराय सुखियाव थांनो हागोन आरो गोजोननाय मोनगोन। दा बेफोरबादिनो जोंनि गथ' गथायफोरखौ फरायनायनिफ्राय जानायनिफ्राय उन्दुनायनिफ्राय नोंथाङा गावनि केरियारखौ दाजासिम गथ'खौ मोजां रोखोमै जोथोन लायोब्ला मिजिंथिनो हायो नोंथांनि गथ'आबो मोनसे समाव IAS IPS ACS आरो गोजौ थाखोनि माखासे एग्जामफोरखौ लिरनानै मोजां रेंकआव पास खालामनानै गिदिर साख्रि मावनानै गोजोन न'खर दानो हागोन बेखौ मिजिं लाखिनो हायो। जोबथा बुब्लियाव गासै गार्जेनफोरखौ गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै सामलायनानै जाहाथे गथ'फोरनो मोजां गियान होनो हायो आरो बेफोर गियान होनायजों लोगोसे माखासे भारतनि गिदिर गिदिर रामायण महाभारत भागवत गीता आरो बाथौनि माखासे तत्वफोरखौबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायफोरनो सम मोनोब्ला बेफोरखौ निजेयैबो गथ'फोरखौ गियान होनानै धोरोम लाइनाव लाबोनानै गथ'खौ गेबें खालामनो हायो। मानोना धोरोमा ओरैबायदि मोनसे लागाम जाय लागामनि जोहै गथ' गथायफोरखौ बा मानसिखौ खोब खानानै दोननो हानाय बे बेसाद। बेनिखायनो गथ' गथायफोरखौ एबा मानसिफोरखौ नोरोमथि खालामनो नांगौब्ला जाय मानसिया धोरोमखौ सिबियो, जाय मानसिया बिबारखौ मोजां मोनो, जाय मानसिया बिबार बिफां दानफाया सिफाया, बेफोरबादि मानसिया गुनि गियानि आरो सुबुंखौ अनग्रा जायो। जाय मानसिया बिफां लाइफां दानफायो बिबार दानफायो बेफोरबायदि मानसिया गाज्रि आखुनि जायो। बेनिखायनो बिबार अनग्रा, मेथाइ मोजां मोनग्रा, नायजाब मोजां मोनग्रा बेफोरबायदि मानसि, धोरोम मोजां मोनग्रा मानसिफ्रा गुरै आखुनि जायो। बेफोरो अराय मालायनि मोजां बिफां लाइफाङानो होन जिब जुनारानो गासैबो बेसादखौनो गावनि होननानै सानो। दा बेफोरबादि जों गुनि गियाननि गथ' खांनानै समाजाव राफोद नोगोरारि दानानै गालांनो हायोब्ला नोंथाङाबो गथ'जों लोगोसे नोंथांनि मुङावबो अराय जोंबाय थागोन आरो समाजा नोंथांनि न'खरखौ मोनसे मडेल फेमिलि हिसाबै लानानै नोंथांनि न'खरनि जोहैनो नोंथांनि न'सुङाव थानाय नोंथांनि ओनसोलाव थानाय माखासे सुबुंफ्राबो नोंथांनि न'खरनि जोहैनो गोबां मोजां मोजां गथ' खांनानै गथ' प्रडाक्सन खालामनानै नोंथांनि गथ' गथायफोर बादि समाजाव गोबां गुनि गियानि सुबुं जोनोम जाहोनो हागोन बेखौ नोजोरथि बोनो हायो। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान आरो बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिबाय। आं बे चेनेलनि जोहै आं नोंथांमोननि अराय गाहामखौ हास्थायनानै लोगोसे आफा बोराइ बाथौआ अराय सम नोंथांमोनखौ मोजाङै लाखिबाय थाथों बेखौ बोर सारस्रिहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।